NGOनि दानि NGOनि फेरेंगानि NGOनि नों दंफांखौ हाहैल' हानानै नों उन समाव लायनाय टाइमावल' नों देखायो जेबो गिनांगौ गैया। सार्भिस प्रवाइडार NGOआ हाग्रानिफ्राय दंफां दानना लाबोनायाव लोब्बा दं होननाया सोराङाव फैबाय। नों दंफांखौ हाहैल' हानानै नों उन समाव लायनाय टाइमावल' नों देखायो जेबो गिनांगौ गैया। डिपार्टमेन्टनि मानसियानो लायगोन होननायाव अबे डिपार्टमेन्ट होननायाव आं बुंनायाव बिसोरो बुंहरदों आंखौ सासे मानसिया सान्तिपुर NGOनि दाउखिमोन लायगोन होननानै बुंनायाव जेबो गिनांनो गैयाबा दे जों मावगोन। जोंहा गैयि मानसि हिसाबै जोङो हाजिराबाबो मावना जाखायो होननायाव आं माखासे मानसिखौ हाजिरा लानानै आं बे खामानिखौ मावहैनाय जादों। चिरां आरो क'क्राझार सार्भिस प्रवाइडार NGOआ जथायै खौरां मेलनि गेजेरजों साननैसो सिगां चिरां जिल्ला सान्तिपुर ओनसोलनि नाकेदाराल सार्भिस प्रवाइडार NGO आरो अरन NGOनि गेजेराव हाग्रानिफ्राय दंफां लाबोनायनि सायाव नारा-नाथा जालायनायनि सायाव सार्भिस प्रवाइडार NGOआ दंफां लाबोनायाव लोब्बा दंब्ला जोबथेसालियाव हरगोन होननायनि उनाव सार्भिस प्रवाइडार NGOआ लोब्बा दं होनना सोराङाव फैदों। NGOनि दानि NGOनि फेरेंगानि NGOनि सारिलाइनि नेरसोन बियो सिंजों लेना देना दं नामा बेखौ आं बुंनो रोङा। बे खोथाखौ आंनो खिथायाखै, खिन्थु जास्ट बे बुंदोंल' लायनायाव जेबो गिनाङा, लायनायाव जों दं, जास्ट नों हाहैल' होननायखाय जों हानाय जादों। मथा-मथि 8 गारि आरोखि 8था ट्रेक्टरनि दंफाङा गोदान गोदान। खुंग्रिं ओनसोल 1 नं सान्थिपारानि थेट्रेमामा बसुमतारिया गावखौ सारियालिनि नेरसोन थोननानै उनाव सान्तिपुर NGOनि दाउखिमोन लायगोन होननायलाय गोथां दंफांखौ हाफायना फैदों रुनिकाटा रेन्जनिनो दाउजें गन्थं गोबोरनि साहा गुगुनि दैलामनि सोनाब क'क्राझार जिल्ला गोग्लैनाय जायगायाव गारि गंसेयाव 5,000 रांनि थोननायखाय। जेनेबा थिबाव 5,000 खरै फैसाखौ मोनाखै हराखै। जेनेबा बुस्थुआ माने ओरैबायदिमोन खोथाया, जेलानाखि माल सफैगोन अब्ला खालि मोनगोन बे खोथा बुंदोंमोन। माला सफैनो सिगां दावराव जाबायना। दा सार्भिस प्रवाइडार NGOखौ मा राहा लायो समासो फोरमायसिगोन। साननो गोनां बाथ्राया बेबो मोनसेदि सार्भिस प्रवाइडार NGOआ BTR ओनसोलनि हाग्रानि सोमखोर मिथिंगाखौ रैखा होनो EM रनजित बसुमतारिजों दाफुंजादोंमोन। नाथाय बेखौ नायोब्ला सार्भिस प्रवाइडार NGOखौ हाग्राखौ रैखाथि होगोन ना फोजोबस्रांगोन? नाथाय ओरैहाय बे खामानि EM रनजित बसुमतारिया हाग्रामा खाम्फा मुनमुन मोनखौसो बे खामानियाव लोब्बा दं होनना खौरां बिजोङाव फोरमायगासिनो दं। बावैसो सान सिगां दंफां हमलायनाय जे जाथाय जादों, बेयाव नोंसोरो मारैहाय लोब्बा दङ? बे बावैसो सान सिगां दंफां हमनायनि लोब्बानि पारपासै आंनो सोंनाय हिसाबै बे थांनाय बुधबारखालि बे घटना जादों नङा होमबा? बेयाव आंखौ सासे मानसिया बिथोन होनायलाय नोङो मोनसे खामानि मावदो हायोबा आदा होननायाव आङो मा खामानि होनना आं बुंनाय जादों सासे मानसिखौ। बियो होनदों नों दंफांखौ हाहैल' हानानै नों उन समाव लायनाय टाइमावल' नों देखायो जेबो गिनांगौ गैया। डिपार्टमेन्टनि मानसियानो लायगोन होननायाव अबे डिपार्टमेन्ट होननायाव आं बुंनायाव बिसोरो बुंहरदों आंखौ सासे मानसिया सान्तिपुर NGOनि दाउखिमोन लायगोन होननानै बुंनायाव जेबो गिनांनो गैयाबा दे जों मावगोन। जोंहा गैयि मानसि हिसाबै जोङो हाजिराबाबो मावना जाखायो होननायाव आं माखासे मानसिखौ हाजिरा लानानै आं बे खामानिखौ मावहैनाय जादों आरोखि। बे थिंग्राया नोंखौ थिंग्राया सोर मा नाम? आंखौ थिनग्राया सारिलाइनि नेरसोन
बियो सिंजों लेना देना दं नामा बेखौ आं बुंनो रोङा बे खोथाखौ आंनो खिथायाखै खिन्थु जास्ट बियो बुंदोंल' लायनायाव जेबो गिनाङा लायनायाव जों दं जास्ट नों हाहैल' होननायखाय जों हानाय जादों आरोखि रुनिखाटा रेन्जनि आन्दाराव थायो दाउजें गन्थं होननायाव गोबोरनि साहा बे गुगुनि दैलामनि सोनाबजों क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोलैयो बे जायगायाव हाहैनाय जादों आरोखि मा दंफाङा दंफाङा सेरफां ओमफ्राय हाथिफायला बेसेबांसो बुरजा जागौमोन बेयो मथा मथि 35 पिस ओमफ्राय नैबे बेसेबांमोन मथा मथि 8 गारि आरोखि 8था ट्रेक्टरनि लड दंफाङा गोदान ना फुराना बे दंफाङा गोदान गोदान औ ओमफ्राय सोर लाबोखो बेखौ लाबोनायावहाय गाव जाय मानसिया आंखौ बिथोन हरदों बे मानसिया गाव थाङाखै सासे मानसि थांदों बे मानसिया आंखौ देखायनो थिननायाव माने आंबो लेबारसो थिनहरनाय नालाय आं बे सासे मानसि थांग्राखौ आङो लेबार हमनो थिनहरदों बे मानसिया देखायनानै सानसेखालि फार्स्ट नुबोयैयाव सेकेन्ड टाइमाव नायबावनानैहाय बिनि अखानायै बिसोरो सानथाम थानानै लायदों आरोखि बे मालखौ दंफाङा बायनायनिखामोन ना सिदा दंफांखौनो नोंथां दंफाङा गोथां बायनाय गैया सिदा दंफांखौ हाख्लायदों सिदा दंफां औ गोथां डाइरेक्टखा ओमफ्राय लायनायाव सोर थाङामोन लायनायावथ' आं थाङासै जेन'बा जास्ट जेन'बा बै हाजिरा जाय मानसिया दंफां नुदों बे मानसिया बे बोरायखौ देखायहैदों आरोना बोराया देखायनानै गारिखौ गाव सोर सोरनाव कालेक्ट खालामखो बे बोराया ट्रेक्टरखौ लानानै लायदों लायनाय समाव दाउखिमोन दङ आं बेखौ नुवाखै खिन्थु आंनि लेबारफ्रा बुंदों दाउखिमोन थांदों होननानै दाउखि ओमफ्राय सोरखौ सिनायगौ दाउखि दामफ्ला ओमफ्राय दैमोना आं बिसोरखौ सिनायो बिसिनि स्टाफनिफ्राय सानथिफुर स्टाफनिफ्राय थांदों आरोखि बिसोरो बे माबा सार्भिस प्रभाइडार एनजिअनि एनजिअनि दानि एनजिअनि फेरेंगानि फेरेंगानि एनजिअनि ओरैनो गावसोर हायनायाव पारमिसन लानाय दं माबा दं बेखौ जेबो खिथायाखै जास्ट बुंदोंल' जेबो गिनाङा होननानै बुंदों दा गिनाङा नालाय जोङो जेन'बा गरिब मानसि थाइसे थाइसे जोङो खामला हाजिरा मावना जाग्रा गिनाङि खामानिखौलाय जोंबो मावगोन होननानै जोङो मावहैनाय जादों आरोखि फेरेंगानि एनजिअ'आनो हाहोदों थारमाने दंफांखौ फेरेंगानि एनजिअ हाहैनाय बायदियानो जाबाय मारैनो होनबा बैथ' बिसिनि खोथा मोनाबा बिदि अर्डार होआमोन ना मोनसे डिपार्टमेन्टनि खोथा मोनाबा बेबो हारसिं बेफोरबायदि एफा गिदिर साहस लाना बिदि मावहैयामोन आरोखि नोंसोर साबाजों गासिबो साबा माने जेन'बा आंखौ बिथोननि हिसाबै आंजों रायज्लायनाय हिसाबै आंजों साथामखौ आं लोगो लानानै आं मावहोहरनाय जादों आरोखि बेसेबांनि माबा जमान जालायामोन फैसाया हाजिराया फैसाया जेन'बा टिपआव 5,000 खरै औ दा मोनजोब्बाय फैसाखौ मोनाखै हराखै मानो हराखै जेन'बा बुस्थुआ माने ओरैबायदिमोन खोथाया जेलानाखि माल सफैगोन अब्ला खालि मोनगोन बे खोथा बुंदोंमोन माला सफैनो सिगां दावराव जाबायना ओरैनो सिगां समाव नोंखौ बिसोरो थिनखादोंमोन नामा गैया सिगां समाव गैया जेबो गैया दानि हमजानायाव दानिल' आरोखि